दिनै बे कासिबारि गेलेग्रा फोथाराव खुं जिथि जिथु गामियारि फोरबो रंजालि बैसागु फालिनाय असिलायैहाय जोंनि बे सायामाया क्लाब आरो कासिबारि गामि जयै देग्लायनि बे 11-12 मे गोथार दिनावहाय खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो माखासे थि खानाय आयदाफोरखौ लानानै जेरै थुनलाइयारि बादायलायनाय हारिमुवारि बादायलायनाय गेलेमुवारि बादायलायनाय बेफोर गासिखौबो इनक्लुड खालामनानै जोङो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै रंजा बाजायै जोङो गामि फोरबोनि नामाव खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो देग्लायबो गासिबो रायजो राजा गामिनि आरो साखाथि फाखाथि गामिनि रायजो राजाफोराबो जथेस्थ' देग्लाय पार्टिसिपेट खालामदों बेखिनियानो जोंनि उद्देश्य आरो मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जाहाथे जोंनि यं जेनेरेसन जोंनि फैगौ जेनेरेसनखौबो जों जाहाथे थुलुंगा होनो हायो बिथांमोना जाहाथे गाहायनिफ्राय गोजौ लेभेलाव गाखोलांनो हायो बे मोनसे सर्स अफ इन्सपिरेसन हिसाबै आरो जोंनि हारिमुखौ लाखिलांबाय थानो थाखाय आरो गामिखौ जों खौसेथि लाखिनो थाखाय जोङो बे गामियारि फोरबोखौ जोङो बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो। माब्ला समनिफ्राय बे बैसागु फोरबोखौ खुंबोनाय जादों? जोङो 2012 मायथाइनिफ्राय जोङो आराम्भ खालामबोदों। बुंनो थाङोब्ला दिनै बियो खुं जिथि होनजायो आरो बेखौ जोङो गेजेराव हयथ' बोसोरसे माब्लाबा गेप जादों जानो हागौ खिन्थु जोङो खुं जिथि हिसाबै थांनाय 2012-13 मायथाइनिफ्राय जों आराम्भ खालामबोदों बेखौ। नुनो मोनदों दिनै बैसागु फोरबो फालिनायनि लोब्बायैनो नोंथांमोना गामिनि माखासे फरायसाफोरखौ बरायदों आरो माखासे बरायदों। जोङो आं आगोलाव नोंथांमोननि सिगाङाव बुंखादों जोङो जिहेथु बियो गासिबो इनक्लुसिभ जोंनि उद्देश्यआ जाहैबाय गामिनि यं जेनेरेसनफोरखौ जोङो थुलुंगाखांनाय आरो बिनि थाखाय जोङो गामियारि जोंनि स्टुडेन्टफ्रा जायफ्रा अलरेडि पास आउट जाबाय MSc सोरबा BSc सोरबा हायार सेकेन्डारि सोरबा मेट्रिक बिथांमोना साक्सेसफुलि पास आउट जाबाय जों बिथांमोनखौ गामिनि जानानै जोङो बरायदों आर'नाइजों जाहाथे बिथांमोना आरोबाव बांसिन थुलुंगा मोननानै जाहाथे आरोबाव बांसिन फरायनो हायो आरो गामिनि मान सन्मान लाबोयो आरो बेजों लोगोसे गावबा गाव थांनानै थानायनिबो मोनसे जाहाथे बिथांमोना संस्थापन खालामनो हायो। फैगौ समफोराव खुंलांबाय थागोन बेखौ जोङो गुबुन गुबुन बोसोराव बा जेरै खालामदों जोङो फैगौ बोसोरफोरावबो जोङो खालामगोन होननानै जों बेखौ बयबो जोंनि गोसोआव हाबनानै दङ आरो जों फालिलांबाय थानो हागोन होननानै जों आसा खालामदों। गोबां गुबुन नोंथांमोनाबो बेफोरबायदि मोननो हादों नामा? जोङो सैथोयैनो जों बुंनांगोन जों दासिमबो बेबायदि सरकारनि बिथिंनिफ्राय राङारि मददखौ मोननाय जायाखै अबस्से जोंबो बेबायदि नारा नाथा माने जुजिबाय थानाय जायाखै जोङो रायजो राजानिफ्राय बा जोंनि गामियारि सोद्रोमाफोरनो सान्दा बा जाय गरसे गरनै डनेसन हरो बेखौनो लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जायो आरो। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन निउर' सार्जारि एडभान्स लापारस्कपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रेन्टारलजिस्ट निउर' साइकेट्रि अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट अर्थोपेडिक्स रेसिडेन्शियल मेडिकल अफिसार इंटर फेसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्सरे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048
जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।